नै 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 सोबानोसै आं हा मा लोगो लोगोनो बावोलाय मा साननाय फारिबो मखस्थ' हाया खन्थाइबो मखस्थ' हाया अत्तारा दांगालावलां गोसोआव थायाबा मा खालामनांगौ मानि थाखाय गोसोआव थाया देलायनो गोबां माथो गोसोआव थायोलाय एक खन्थाइ लाइन मोननैखौनो मखस्थ' हायाना नों माबोरै फरिखायाव पास जागोनलाय आं हले जोंबायलाय दावखा आबौ दे गोसोआव था फरायबाय था आबौ होमबानो गोसोआव थागोन गोसोआव थायो नाथाय खुगायावसो फैया या बिदिसो होनबाथ' ना नोङो जलदि खेबसे मोजाङै फरायबाव ओइ बारबावले आखाया खावलायाव लावदुम फिसा बानायगोन मोथिनानै लाखा खेबसे मोजाङै फरायबाव बेनिफ्राय आंनो मखस्थ' खालामनानै खोन्था नङाबा सिरिया बोली उठो सब दोस्तों खुशियाँ की है आज ढेरों मोटी लहरों आओ मिलकर गाए गीत नई कोई हो उदास उसे हम हंसाए चले हर फूल मुस्कुराता है रंगों की बातों में हर किरण बिखरती स्नेह की सौगातों में दो हाथों में मिलकर चले हम अपनी रहे बने अच्छाइयों की दुनिया हम दे मगसला अरे लेखे ना ना दे सिरिया बोली सिरिया बोली सिरिया बोली सिरिया बोली उठो सब दोस्तों बिनी उठाओ हम सिरिया बोली उठो सब दोस्तों उठो सब दोस्तों मुस्कुराता रंगो वाइला पार्सु बुसु ना नोंनि थाखायनो आं हासो मखस्थ' थालायलायबाय हा सिरिया बोली उठो सब दोस्तों बिनि उनाव खुशियों की है आज ढेरों मोती लहरों मिन्थिबाय मा बारसो होनोसै आं रागा होनोसै नामा मखस्थ' लानो लानायाना मानि थाखाय इसेबां गोरा मोनदों नोङो बर'खौबो रोङा हिन्दीखौबो रोङा इंलिसखौ रोङा सानखान्थिखौ रोङा मासे गाथ'लाय हांगारियानो इसेबां गाथ' नङा बे मासे गाथालाय माथो आया नोंखौ लेखा रोंथो होननानै दावदै जाहोयो गाइखेर लोंहोयो बादाम जाहोयो आंनो बिदि मोनजाबावाखै ओइ साला रागा जादों आबौ दावखा दे मोजाङै गोसो हो आंलाय गोसो होखादों माथो नालाय बेफोरखौबा उल्टा उल्टा होनफाबाय थानो आरोना नोङो लेखाखौबा गोसोआव थाया फरिखाया बेफोरबायदियानो फैयो मिथिबायना बेफोरखौनो मखस्थ' लिरनो होगोन नोंखौ बेनिखायनो मखस्थ' लाथार हा बेखिनिखौनो मखस्थ' लानो हायाबा मा जागोन नोंलाय आंना हले आखाया थांथारसिगोनलै आखाया थांथारसिगोन आंना नोंनि थाखायनो माथा गला जालायबाय आङो इमान फोरोंबाबो गोसोआव लाया बहा थायोलाय नोंना मेलेमा बहा थायो आं मखस्थ' लानो हायाबा माखौ लानांगौ जाखो नों बिदि रायबाय थाबानो बोरै मखस्थ' हानो गावहाबो मखस्थ' हायो ना हायाथाय मा आंखौसो उल्टा होनलायबावबाय मखस्थ' हायो ना हाया नोंखौ फोरोंनानैनो नोंनि खन्थाइखौ मखस्थ' लानो रोंफिनलायग्रा जाबाय आं नोंहासो मखस्थ' हायाखै दाबो गोदो आङो नोंनि क्लासमा बे खन्थाइया जोंनाव गैयामोनब्रा होमबाबो मखस्थ' हाफालायबाय आं नोंखौ साननाय फारि फोरों आंहासो साननाय फारि सानबाय थाग्रा जाबाय धुबराव दा सिरि नायबाय थाबाय दंना फराय होनदों सिरिया बोली उठो सब दोस्तों खुशियाँ की है आज ढेरों मोती लहरों नोंथ' नायनानैसो बुंदों दे मखस्थ' होनफिनलाय मा मोनथाय आबै दालाय आबै फार्स्ट सेन्टेन्सखौनो बावलायबायब्रा बियो ओइ बुरबक गथ' मूर्ख साला सिरिया बोली उठो सब दोस्तों दे एबार बुं सिरिया बोली उठो सब दोस्तों सिरिया बोली उठो सब दोस्तों बेफोरबायदिनो बुं ओमफ्राय खुशियाँ की है आज ढेरों मोती लहरों होमबा मा जागोन सिरिया बोली उठो सब दोस्तों खुशियाँ की है आज ढेरों मोती लहरों एबार बुंफिनदो दे मा जाखो मानो सिरि थाखो मामोनलाय बावबाय आयै मानो बुखोसै हामा आबौ हामा बिदि बुनो आयो मानो गाबलायखो आदै आंखौ बुदों मा बुदोंखाय फंसेल'सो बुदों बेखौ रोङिखायसो रोङाबानो बिदि बुयो मानो बुनांगौ जाखो आयै बेखौ बुवाबाबो रोंनायानो नङालै एफा गोरलै बुस्थुखौनो हायाबा बुनो गोसो जाखागोन ना मानो बुनांगौ जाखो मा जालायखोब्रा खावालिफोर आदै आंखौ बुदों हामबायसै गाबनांला आदै आं बुदों अच्छा बार' थाइबानि लारु मानो बुनांगौ नोङो हा दावखा राजाखौ बेखौनो बुनाय होनो नामा आं फंसेल'सो दामदों आंखौ जेबायदों बे लेखाखौनो एसेबो रोङाबा आखिरा थांफाखागोन ना इमान होख्रा होख्रा फोरोङो इमान लासै फोरोङो होमबाबो गोसोआवनो थाया बियो मखस्थ'खौ लानो हाया सोरथो रागा जोङा जानोब्रा मानसिया खेबसेनो मखस्थ' थायो नामा खेबसेनोलाय सप्तासे जाबाय दासिमबो मखस्थ'खौ लानो हाया बिदियालाय बोरै रोंनांगौ बोरै फरिखायाव पास जागोन बेलाय अच्छा बार' थाइबानि लारु दावखाबाय दाव मानो मखस्थ' थाया नोंनाव मेथाइफोरखौबा माथो मखस्थ' थायो नङा होमबा थिग बेबायदिनो खन्थाइखौबो मेथाइ साननानै लादोब्रा बोरो नायनि माबायदि खन्थाइ आच्छा बे खन्थाइया बेखौनो मखस्थ' हायाखै होनदों नामा होमबा खोनासं नैदि मखस्थ' ला बेफोरबायदि सिरिया बोली
उठो सब दोस्तों खुशियाँ की है आज धेरो मोटी लहरो दाउखा बेथा बेफोरबायदि फरायबानो गोसोआव थागोन दे आंनि उन बुं सिरिया बोली उठो सब दोस्तों खुशियाँ की है आज धेरो मोटी लहरो खुशियाँ बोली उठो सब दोस्तों खुशियाँ की है आज धेरो मोटी लहरो ए हुइना बाद लानजाय थेमपाट बिदिनो मखस्थला खन्थाइखौ मेथाइ साननानै ला होमबानो फरायनो हागोन नों आरो दाउखा बेथा फोरोंनायनिबो टेकनिक थानांगौ होमबासो मानसिफोरा गोसोआव थायो मिथिबाय दिनैनिफ्राय मेथाइ खनै खनै फोरों होमबानो गोसोआव थागोन आं मेथाइ खनै खनै फोरोंनांगौआ फोरोंथारालै गैयालै आं बिजाब दाउखाबा नोमफाया खोन्थानाय बायदि बिदिनो गोसोआव लादो दे होमबानो फरिखायाव पास जागोन नों हा माथो आं जेरै बुंदों बेफोरबायदिनो नोङो मेथाइ खनै खनै फरायबाय था होमबानो गोसोआव थागोन जेरै जों फिल्म नायबा फिल्मफोरखौ गोसोआव थायो सल'बाथाफोरखौ गोसोआव थायो थिग बिदिनो खन्थाइखौबो मेथाइ साननानैनो फरायबाय था गोसोआव थाखाबाय जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु जाथ'बाय दाहाय फरायफिनदो फरिखा खाथिखायनो फरायनो होगासिनो नङाबा गाथा जालांगोन होननानै बिदाया दाउखाबा थां न'आव फरायहै थां जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु बोरो जोंना सासे थङालिया गैया दानि ओंखारलांनायानो दाबो फैयाखै बेनि उतपातखौ बारा मोनदों आङो माथो नारजि बुदां फंबायनि थाखाय गाबलागासिनो दंनो नारजि बुदां फंबायखौ सिगिहैबाय थायोनो माथो बियो आयु मानोबा मानोबा नारजि बुदां फंबायखौ नांगौनो बिनो बेखौ सिगिहैबाय थायो जाहैबाय मिथियाहाय आङो मा जालांखो सिगिहैबाय थायो होननानै खोनादों आंबो मालायफ्रा हौवाफ्रासो गावनि गार्लफ्रेन्डखौ एक्स गार्लफ्रेन्डखौ सिगियो बेनाव उल्था हौवाखौसो सिगिहैगासिनो मानसियानोथ' मा जामारगोनलै बेखायनोथ' नोंबो हाखु दाखु हाबा होलाबायनाङा नोङो नेवलानो हाबा होनो नागिरदोंना बांद्राय हाखु दाखु खालामनाङा बेलाय नेवलाजोंनो समायखागोन बेलाय हौवाया बेखौ नासयखागोनब्रा बेखौ लाखाया नेवलाया जोंहा न'आव थागोन जोंहा न'आव मावगोन बेनि नाख्रा उथायबाय थागोन नेवलानिख्रुइ अनगा मोजां हौवा बहा मोनगोन बेलाय बे बादुलि नाम्बार वानआ आलाय हौवाखौ बेफोरबायदि धमखि हैबाय थाबा जागोन नामा मोना औ दा हराव फैबा मोजां बुजायगोन आं लाया माथो बुजायनायखौ बियो गावनि गोसो बायदिसो मावो जानोलै माबोरै जाखोथाय बे मानसिया बांसिनसो गला जालांगासिनो फारसेथिंजाय आंहा इलेक्सननि माथा मारिगासिनो फारसेथिंजाय इलेक्सननिबो माथा मारिनांगौ न'निबो माथा मारिनांगौ बिदिबा जायाथ' जायखिजाया नोंसोर बिखुनजो बिहामजो दावदैखौ एसे नायबाय था आंहा बेफोराव हाबबाय थानो टाइम गैथ'आ मिथिबाय इलेक्सना जोबागौ मानि आं नोंसोरनि जाहा मेलायाव हाबनो हाया बेनिखायनो आंनि माथाखौ सिरि दोन आरो न'आव मा जादों मा जायाखै आंनो खोन्थाथ'थारना दा साननैसो मिथिबाय जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु एसे बाहेरायाव थांनो हा गावहानो अखाथारबालाय माथो खालामनो जानो आरो मानो इसिबां बिदि जालांखो मानसिया बेनोथ' बे हंलाया दोनफैनायनिफ्रायनो मानसिया बोरैबा जाबाय बिदायाबो मिन्थिया हसिया हरफालाबायबाय नै मैया लांबाय दिनैनो दोनफैजाबाय ओइ दिननिफ्रायनो एसे खर'आ गाज्रि जाबाय बेना सोरबाफोर मोजां हौवा दङ नामा बियानिनावसो एसे खबर लाहैनांसिगोनहाय बियानिखौ लोगो हमैयाबो गोबावथारसै मालाबा थांबानो जाबाय आरो गाबोनफोरनो थांगोन आं हे गसाइ गुबुननि आबादफोरा मोजां जाथारदों माथो अखा हानायाव जाखिनि गायनो हादों मोजाङानो जाजोबदों दे आंहालाय माथो देग्लाय मोजांखौनो गायनो मोनासैब्ला माखौ जाबावगोन जाखो फारसेथिंजाय मोदोमाबो साख्रब साथारदोंलै मुलि जायाबा खि हामबावगोन नालै आसलथे सोर गारियाव थिखोनानै आंखौ बुहैखोलै एसे लोंनायजों माजों थालखौनो मोनलाय लाङासैलै आदा सन्थलासो माथो दुमफाव नैलै आबाद मावना जाग्रानि फिसाखायनो आबादखौल' गोसोखांबाय थायोलै आङो देग्लाय माइ गायनो हायासैना मोजाङै बेनिखायनो मालायनि दुब्लिखौ नायनानै गोजोननायबो लायो फारसेथिं दुखुबो मोनलाय लांदों देग्लाय मानसिफ्रा माइखौनो गायनो मोनाखै बांद्राय बेनोथ'लै नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आं मा बाथ्रालाय दाखालि नोंसोर एम्फौ नागिरदोंमोन ना जोंहानि लामा खाथियाव नागिरदोंमोन गारि गोसोमाव सोर फैदोंमोन गारि गोसोम गारि गोसोमाव नों गारि गोसोमाव गाखोलाङाखैमोन होनलाय गसाइ नों गारिखौ नुदों होमबा नुदोंमोन आङो सानदों सोरबा पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरसो मोनदां होननानै उनाव आं गारि थांखांबा नायबाय ओमफ्राय नोंखौ नुवासै आरोना नोंथ' थांफादों खोमा गारियाव दुमफावलै नों नुमारदोंना आयु नों गाव थांनानै गावनो फात्ता गैया आरो माबालै खोथाया एसे जुदासोलै मा जादों माबालै दाखालि हाफांजों आंजों एम्बु नागिरदोंमोन नागिरनायालाय हाफाङा सिगां न'आव थांग्रोदों ओमफ्राय आं एम्बु नागिरनो होननानै नागिरबाय थानायावनो गारि गोसोमनिफ्राय मानसि सानै साथामसो फैनानै आंखौ गारि सिङाव सोदों बेनिफ्राय आं जेबो फात्ताखौनो मोनासै जेबो फात्ता मोनासै आं बे खोथाखौ सोरनो खोन्थानो सोरनो मानो जाबाय थादोंलै न'आवबो बिराद गिगोन ना
बेनिखायनो रावनोबो खोन्थानो हायाखैलै आं। आयौ बिदिब्लाथ' खोथाया बिराद गाज्रिसो। नोंखौ गारियाव मानसिफ्रा लांनायखौ नों एसेबो थाल मोनमारासै आरो। माबाफोरसो मुलि होदों खोमालाय गन्थंफोराव। बेनिखायनो आं जेबो थाल मोनासै। आरो आंखौ दोनफैफिनबाबो आं थालखौनो मोनासैलै। उनावहायसो मोदोमखौ साख्रु साख्रा मोनदोंलै। दाबो मोदोमानो सागासिनो। बेनिखायनो फार्मासियावसो थांनो नागिरबाय आं। सन्थला बे खोथाया फिसा खोथा नङाथ'। नों सोरनोबा मानो खोन्थाबावाखै? माब्रै खोन्थानोब्रा आं गावनो मिन्थिया आंखौ सोर लांदोंमोन। आरो मानसिफोरखौबो सिनायाना। नों गारिखौ सिनायोबा खोन्थाफिननो हागोन ना? आं मिन्थिनायाव बेफोरबायदि गारिखौ बिराद गिदिर गिदिर मानसिफ्रा सालायोहाय। आरो आं गारिनि नाम्बारखौबो थाल लायासै। दुम्फा अन्नानै रावनोबो खोन्थानाङालै। मानो खोन्थाया दे? नोंखौ सोरबा बुनानै थांदों आरो नोंखौ सोरबा बुथारनानै गालांदोंबाबो जेबो होननाङामोन आरो। बिदि सिरि थाजायाथ'। पुलिसनाव थांना खोन्थाहैनोसैथ'। नाथाय जेबो फोरमान गैयालासिनो पुलिसफोरा मालाय गनायगोन। आजिखालि फोरमान नङाबा जायालै। बेथ' नंगौ। होमबाबो सन्थला नों मिन्थिनो लुगैया आरो नोंखौ सोर लानानै थांदोंमोन? मिन्थिनोथ' लुगैदोंमोनलै आं। रावनिबो इनाय अनागार मावि मानसिया बोरै बिदि साजा मोनखो होननानै। दा बहा मोनथिबावनोब्रा। जियानो जादोला आं फार्मासियाव थांनोसैलै। नों रावनोबोल' दा खोन्था दे दुम्फाव। आं थांनोसै। आयौ बेसेरा सन्थला। आंबो मालाय बोरै हेल्प खालामनो हाबावनो दे। दाथ' आंबो गारिनि नाम्बारखौबो मोजाङैनो गोसोआव फैयासैना। आरो गारिनि नाम्बारखौलाय सोर फात्ता लाबाय थायो दे। आं आसा नों सन्थलानि सिनाखिखा खोमा होननानै। दा नै थाङै थुङै सन्थलायाबो मिन्थिबावासोनो। मा जाबावनांगौ जाखो दे? आरो रावनोबो खोन्थानाङासो होनबावबाय। आं मालाय माब्रै सिरि सिरि थानो दे? बेबा मानि थाखाय सन्थलाखौ बिदि खालामनो लांनाय? सिरि सिरि सुलाद लाखुमानांसिगोन। दखानि बाबु। मा नांगौमोन? माबालाय मोदोम आखाइ आथिं सासोदोंलै। आरो नैबे आखायाबो सासोगारदों। सागानायनि मुलि हरलाय। माथो आखायाबो गाज्रिनो जखम जादों। बेखौथ' बिदि मुलि हरबा जायाना। नों एक्सरे खालामनांगोन। हे गसाइ एक्सरे? औ मानो होननानै बुङोब्ला नोंनि आगदा आखाइनि हाराया बायनानै दं। गसाइ बिदिसो जानानै दङ होमबा। बेनिखायनोथ' साबाय थादोंलै। खदालबो थिखोनो हायाखै। दा नोङो बेफोरबायदि खामानिखौ दा माव। गोरा खामानिखौनो मावनाङा। हायोबा साननैसो न'आवनो था, रेस्ट खालाम। जोंफोरबायदिया रेस्ट खालामबालाय बोरै मोनजानांगौ जाखोलै? उफाय गैया। देहाखौ नायग्रो ओमफ्रायसो खामानि माव। हायोबा थाबैनो एक्सरे खालाम दिनैनो। होमबा मुलि जाबा जाया होमबा? ओहो डाइरेक्ट मुलि लिरनानै हरजाया जानला मानला। थां मेडिकेलाव थांनानै एक्सरे खालामहैजा। हे गसाइ दाबा बेसेबां लागोनलै? आखाइ बायलायनाय। बेनिखायनोथ' साबाय थादों आंनि आखाइया। हे गसाइ। आदै। हे एन्टनियसो माथो। माब्रै खबरफोरा? आरो देहाफोरा माबायदि? देहाफोराना मोजाङैनोलाय दं। बबावथो थांदोंमोन? फार्मासियाव मुलि लायनो थांदोंमोनलै आखाइ आथिं सानायनि। बिराद गाज्रियैनो जखम जादों नामा? मायाव जखम जादों? जेबो नङालै आखाइयाल' एसे लोरिदों। बेखौनो डाक्टरनाव एक्सरे खालामनो थिनहरदों आंखौ फार्मासिनि मानसिफोरा। माने मेडिकेलाव एक्सरे खालामबासो मोनथिगोननो। आयै नों मानो इसिबां अनागारि जालांखो? एसेबां मोजां भद्र मानसिखौ नों मानो बेफोरबायदि खालामखो आयै? आं नोंखौ माब्रै निमाहा होबावनांगौ जाखो? दे फिसा आं थांनोसै। आदै आं नोंखौ डाक्टरनाव दोनलांनि। नाङालै। दा आं जुदि आदैखौ डक्टरनाव दोनलांबाबो आइया बांसिनसो गाज्रि खालामगोन। आं माब्रै हेफाजाब होनो? आइडिया। फावगालिखौनो बुंनांगोन। जाहाथे फावगालिया बेखौ दोनलाङो हस्पिटालाव। फावगालिनि अनगा आं रावनिफ्रायबो हेफाजाब लानो हानाय नङा आदै सन्थलाखौ हेफाजाब होनायाव। आदै अननानै हस्पिटालाव थां। फिसा जेबो नङा दे। आयै नों मा खालामखो सासे मानसिखौ? आरो बेफोर खोथाखौ मिथियोब्ला जोंलारिया मालाय आंखौ निमाहा होगोन ना? आं मा खालामबावनांगौ दे? बेफोरबायदि सिरि सिरि थाबाथ' जानाय नङा। फावगालिनो कल हरनांसिगोन आङो। हेलौ फावगालि। औ एन्टनिय'। नोंनिफ्राय मोनसे हेल्प मोनगोन ना? माबायदि हेल्प? माने आं दासो आदै सन्थलाखौ लोगो मोनदोंमोन। मानसिया एसे गाज्रि थासारियाव दङ। डाक्टरा बुंदोंनो बेखौ एक्सरे खालामनो। मा जादों? अन्नानै नों रावनोबो खोन्थायालासे आदैखौ हस्पिटालाव दोनहैनो हागोन ना? मानो होननानै बुङोब्ला आदैया आंनिफ्राय हेफाजाब लानाय नङा आरो आंबो बोरैबा उसुबिदा मोनदों। गोबां गोरोन्थि बुजिलायनो हागौ। बेनिखायनो नोङो अन्नानै आदै सन्थलाखौ हेफाजाब होनो हागोन ना? औ जागोन आं हेफाजाब होगोन। बेसेबां फैसा नांगौ आं होगोन।
नों फैसानि खोथा टेनसन लानाङा आं फैसाखौ होगोन नोंल' हस्पिटालाव दोनहैथां जागोन दे दानो खालामनो हागोन ना दानो माने नोंसानावसो थांनो ओंखारदों जोङो अब्लाबो नों बुंबाय जेब्ला आं दानो आदै सन्दलाखौ हस्पिटालाव दोनहैनोसै ओरैबाबो जोंलारिया मिथिबा बिराद दुखु मोनगोन बेथ' दखानावसो दङ बेनिखायनो आं जोंलारिनो खोन्थायालासिनो हस्पिटालाव दोनलांनोसै थेंक इउ फावगालि नों जोबोद मोजां जेबो नङा एन्टनिय' नों मानसिफोरनि मोजां खोथा मा इसिबां सानो बेनि थाखायनो नोंनि फारसे आंनि गोसो थोनाया बारानिफ्राय बारा जालांबाय फावगालि नों जोबोद मोजां मानसि आंनि खामानियाव आन्दैयैनो हेफाजाब होनायनि थाखाय नोंनिसिम थेंक इउ फावगालि आरो जोंलारि आइ एम सरि आंनि थाखायनो नोंनि बिफाया बिदि जानांबाय आं मा होननानै निमाहा बिगोन नोंनि खाथियाव आरो बेफोर जाथायखौ मिथिबा नोंखि आंखौ निमाहा होगोन ना जोंलारि आं मिथिगौ नों आंखौ मालाबाबो निमाहा होनाय नङा नों बांसिनसो आंखौ मुगैगोन आरो आं नोंजों मालाबाबो मुगैजानो गोसो गैया आरो बे जोनोमाव आं नोंजों मुगैजानो मालाबाबो हानाय नङा नोंनो जाथिखौ नांथारगौबा नांगौथ' आरो जाय बुस्थुखौ नांगौ जायोना बे बुस्थुनि थाखाय गोसो होनानै खामानि मावनांगोन खुगाजोंल' नांगौ आंनि मोननायबा हामगौमोन बिदि बुंबा जाया जाय बुस्थुखौ लानो लुगैदोंना बे बुस्थुखौ लानो थाखाय जुनुन जानांगोन बे बुस्थुनि थाखाय नोङो ओरैबायदि थै-थां लुबैनांगोन मिथिबाय बेनिखायनो नोङो जाथिखौ मोननो थाखाय गिबियावनो गिनाय लाजिनायखौ गारनांगोन आंनाव गिनाय आरो लाजिनायानो गैखाया माथो नांबावगौ आरोलाय बे मोननै बुस्थुखौ लाथारनाङा गिनाय आरो लाजिनायखौ जाय बुस्थुखौ नोंनो नांगौ जायोना बे बुस्थुखौ सेना लानो थाखाय नोंहा गिनोनो नाङा मिथिबाय एखनब्ला प्लानिंनि थाखाय जोङो एसे गिलुं-गिलुंबो खामानि मावनांगौ जायो होमबाबो होननाय मोनसे खोथा थायो दा नोङो जाथिखौ गावनि थांखि गावनि लक्ष्य होननानै साननानै लादो बास बिनि उनावहाय बेखौ नोङो खावदो बोरैहाय आं खावनो खोनानो मोननाय मथेब्ला बियो हाफांनि बिनानावखौसो गोसोथोयो होननानै खोनानो मोनदों आं आयौ बाला गंसे न'खरसेयावनो बिब' बिनानाव बिजावजालि जानोसै नुबाय बिराद सैथानथार बे हाफांमोना बिब' बिनानाव सानैबो मोजां हौवाखौ लानो नागिरदों बेनिखायनो नोंनो सेख'नानै लादो मिथिबाय दानि जुगाव बिनानै मोना सेनानैसो मोनो बेनिखायनो जाथिखौ नों गावनि खालामनो थाखाय नोङो जाथिखौ खावनांगोन नाथाय आं बेखौ माबोरै खावगोन खावनोबाथ' बेखौ किडनेपसो खालामनांगोन माथो बिराद डेन्जार सानखायो नोंलाय आं किडनेपहालागै सानाखैनोमोन अबेसे किडनेप खालामनानै गावनि खालामजायो बमब्रायदो थिगसे जाथिखौ किडनेप खालामगोन ना खालामा नोंलाय गोनां जायोबा आं जाथिखौ किडनेपबो खालामगोन मा बाल गोनां जायोबा नोंनो जाथिखौ नांगौ ना नाङा नांगौ होमबालाय माथोबाव जाथिखौ खावनो थाखाय थाग थियारि जादो बाखि आं खालामगोन बेनिफ्राय आंनो फैसाखौ होग्रोबानो जाबाय नोंनावथ' फैसा दङना गैया दाउटसो दंबाला आङो मानो गैया जानांगौ जाखो क्लास 10 निफ्रायनो आंनि मुङाव फैसा दोननाय दंखायो नाथाय आइया आंनो पासबुकखौनो होआ एबारबा हले आं पासबुकखौनो खावगोन मानो खावलायनांगौ जाखो नोंनि फैसाखौलाय बिमानाव बिदो फैसाया दिहुनदो बास जागोन आं बेखौनो खालामगोन गावनि बुस्थुखौ गाव लायाबा सोर लानानै होगोन दे बिदो फैसाफोरा आंनो होदो बिना फैसानि आं खामानि मावा मिथिबाय नैबे दाउसो देलाया दाना बिना फैसानि जेबो खामानि मावा जेबो आइडियाबो होआ जागोन दे बिदिबा आं फैसाखौ जगार खालामहैनोसै आच्छा बिदाबो बिनानावबो आंजों जाख्ल' जासिगोन बाला ओरैनोबा बिराद स्मार्ट देखायो आंजोंनो थगायजायो माथो बिदाबो बिनानावबो दानि जुगाव मोजां जाना लाब गैया बेनिखायनो आं गाज्रि सोलो नाम्बार 2 सो बाहायगोन आरो आं बिसोरनिफ्राय फैसा जाख'गोन बाला ना मा बुङो माहाजोन जानो बारा गोबाव गैलाना आङो जेब्ला आं माहाजोन जागोन नोंसोरबो आंनिफ्राय टिउसन लाबानो जाबाय मानसिफोरखौ माबायदि थगायो आं खोन्थागोन अके बाय